लाजोब्बाय गासिखौबो ओमफ्राय दा फुजा हैग्रोनोसै आरो जिबिकाया लाइनाव थाहैबाय जानो थाखाय मोनबावबाय दसेनो हेलो एवरीवन वेलकम बैक टू मंदिरा's vlog दा माने दिनैहायथ' शिवरात्रि पूजा महाशिवरात्रि पूजा सो लाइक हैप्पी शिवरात्रि पूजा टू एवरीवन ओमफ्राय दा जोङो जिबिकाजों आंजों माने बिनानावजों आंजों खाथियावनो मन्दिर दङ सो बेहाय जोङो दा थांनो नागिरदों आरो दा फुजा हैनो नागिरदों दहाय फुङावनो थांनो नागिरदोंमोन खिन्थु बिराद लेट जाबाय माने मर्निंआवनो थांनो नागिरदोंमोन खिन्थु दा आफ्टारनुन जाफैलायबाय आरोखि ना सो आंनि दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सो नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर सो लेट्स स्टार्ट द भिडिअ गाइस ओमफ्राय मोनसे खोथा बे दिनैनि भिडिअखौ आङो माने शिवरात्रि पूजानि भिडिअखौ आङो सेम टाइमावथ' होनो हानाय नङा सो लाइक मेबी आफ्टार 1 डे बा 2 डेजनि उनाव आं होगोन आरोना बेनोसै सो लेट्स स्टार्ट द भिडिअ गाइस नै जिबिकाजों आंजों ओंखारबाय जिबिकानि माने पिच कालार ओमफ्राय सेन्देलखौ देखाय सेन्देलखौ नुदों ना सेन्देलाबो पिच कालार ओमफ्राय ग्रीन र' देखायबावनो आं नै आंहा ग्रीन एकदम बे जिबिकानि थाखाय गवानिफ्राय ब्रेसलेट लाबोफादोंमोन एकदम पुरा माबानि सिसेलनि बेखौ आंसो गानबाय आरो ओमफ्राय जिबिकाया गानदों दे होदो आं आंखौ एसे खेबनो होदों ओमफ्राय जिबिकाया खेबनाय बिदि जाजोब्बाय खेबनाया नै गेटखौ मोनबाय बे जोंनि खाथियावनो आरोना बुरैया आंनाव दै सारनांगौ बैयावनो बिराद माने भिर जानो हागौ आरोना सिङाव औ आगरबत्ती दा फुल एरि माबा माबि लाबाय आगरबत्ती लानोसै ना दा हरजोब्बायना गासिबो जाजोब्बाय दा लाजोब्बाय गासिखौबो ओमफ्राय दा फुजा हैग्रोनोसै आरो मन्दिरखौ देखायदो बैथिं जादों खोमा ना औ अबेयावबो बिसोरखौबो ना दा नायनोसै नामा फुजा हैग्रोनोसै फार्स्टआव जाथ'बाय Tahase vivo mangala jenai nagordrani ariva vino hina hina yada hada jami uda ane kan nadiya derve rastama haste ari riga manasto ge dhanaye mana ayoge Nama ora Vetrikum Hadi Yashavo Namo Namo Garibhyo Garavadi Vachavo Namo Namo Vratebhyo Garavadi Vachavo Namo Namo Vritsebhyo Gritavadi Vachavo Namo Namo Virubebhyo Vidvarube Adriyashavo दा नै आं मन्दिर सिङाव हाबफैबाय आरोना बेयावबो फुजा होनोसै बेयाव फुजा होनानै मानानै थांसै आरो
ओमफ्राय बेहायबो माने आं फुजा होखांबाय आरो माने बेवहाय 3 times आं लाइक गिदिंखांबाय ओमफ्राय आं दा ओरैनो जास्ट देखायबाय आरो दा जोङो फुजा होखांबाय माखांबाय ओमफ्राय बैयावहाय खाथियावनो माबा मोनजायो आरोना जोंबो मिथिया मा खिचड़िफोर जागोन दा स' बेखौ जानानै थांनोसै जानानै नायनोसै दा मा होदों मिथिया जोंबो ओमफ्राय नायनानै थांसै जानानै थांसै नैबे लाइना जाग्रानि लाइन ओरैबायदि गोलाव अ माइ गड आयौ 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 मा होदोंथाय फुरि गुरनै ओमफ्राय माबा लाब्रा बायदि नुदों आङो सोरनिबा थोरसियाव जा गोलाव खालायनानै आयौ फैगोन आङो बेखौ नेनांगौबा नों जागोन जायोना जाया आं जानबो बाबाय बोरैबा लाब्राखौ गोरान रान नुथारदों आं फुरियालाय साइज नुदोंमोन ओमफ्राय बैखौ गोरान रान नुथारदों आं जाना जाला सानगासिनो आं जाला थिखा गोलोमलायबाय आं जिदों दायो सासे लोगोनि केफेयावबो थांनांगौ माबायाव जुरतआवहाय गोदान केफे आरो लेंहरदों ओमफ्राय दा बेहायनो थांनांगौ ओमफ्राय दा बेयाव जालांनो जाला नुगासिनो आङो नों जायोना जाला आं जाला नामाथाय नों जादो जानोबा जिबिकाया लाइनाव थाहैबाय जानो थाखाय फुरिखौ जिबिकाया दाखेब दाखेब होनदों खिन्थु थेवबो आं खेबगासिनो लाइनाव थाहैबाय फुरि जानो आं जाला न'आव थांसै ओंख्रि दंखायो न'आव जाहैसै मोनबावबाय माथो आसोला दसेनो मोनबावबाय दसेनो मोनबावबाय लाइना फिसानो दसेनो बबाव जिरायनानै जानोसैथ' जिरायनानै जादो बबावबा आं दै लोंनोसै जिबिकाया जाबाय मालाय नायो पनिर आरो आलु माबे जोगोनार नामा माबे पनिर ओमफ्राय माबोयो आलु पनिरजों आलुजों आंखौथ' जि दै गांबाय बैयाव दङ बैयाव दै लोंनांसिगोन जि दै गांबाय आंखौ खेबनायखौबो नायदों बै गथ'आ थेवबो आङो पात्ता होआखै नै देखायनो आं एसे बे जोंनि खाथियावनो आरोना थाबायबानो मोनो बे मन्दिरखौ नै दै लानो लाइन जालायलायदों दै लानो सेलायलायदों बयबो ओरैबायदि दैनि थाखायनो सेलायलायगासिनो ना बयबो नैबे मानसि सावनायसो ना नै जिबिका गैला जोब्बाय बेनो आरोना जोंनि खाथियावनो बियो ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आं बे मन्दिराव जोंनि खाथियावनो माने थाबायबानो मोनो आरोना ओमफ्राय दिनैसो फैफेरदों जिबखाबा आं फार्स्ट टाइम स' लोगोफोर आं जे होनदोंमोन सासे लोगोनि केफेयाव थांनो होननानै बे केफेयाव थांनायाथ' जायासै मेंनानै मानानै जायासैनो थांनाया उन्दुबायसो माबायसो ओंखाम जानानै ओमफ्राय दा बाजाराव माने खाथियाव दखानाव थांनानै फैदोंमोन ओमफ्राय दखानाव थांनानै फैबाय साहा लोंबोबाय सिंग्रा जाबाय ओमफ्राय बिदिनो बाजार एरि खालामबाय ओमफ्राय बैग्रि मोनो बैग्रि आचार बेखौ लाबोफाबाय देखायनो आङो बैग्रि आचारखौ दाख्लैनिफ्रायनो सानथाम सानब्रैसो जाबाय नागिरगासिनोमोन मोनाखै दिनैसो फाइनालि आङो बैग्रि आचारखौ मोनबाय जानोसै आरो आं दा जिबिकायाथ' जाया आं हारसिंसो जागोन आं देखायनो र' आचारखौ नै बेलाय
बेनो बैग्रि आचार ना मा होनगोनथाय जिरुखायखौ बैग्रि आचार ना बैग्रि मा भाजा बार' भाजा ना मा होनदों आय हल्लाय जिखाया दासो माबा मोनसे खालामदोंमोन ना साला ओमफ्राय मा होनगोन दा मिन्थिया बेखौनो लाबोदों आरो ना 10 थाखानि स' लोगोफोर बेनोमोन आरो ना आंनि दिनैनि भिडिअ'आ ओमफ्राय बे भिडिअ'खौ एसे लेटै होनाय जागोन साननै सानथामसो उनाव माने फुजानि साननै सानथामसो उनावसो होनाय जागोन आरो ना एसे लेटै स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन I hope you guys like दिनैनि vlogखौ ओमफ्राय स' आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' till then take care bye bye and don't forget to like share and subscribe bye guys bye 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 bye